what's your own language to develop English to Yes. How is your experience? Well, I have been visiting Northeast India now since 2018, and I have seen so many valuable efforts by the Bodo community as well as other communities to maintain and revitalize their traditional knowledge and traditional language as well. How can we use appropriates? I'm sorry? How can we use appropriates? Oh, Mukutu. Oh, yes. So Mukutu is a platform specifically designed to archive indigenous heritage, if I can use the word indigenous, so heritage of communities, both cultural knowledge and linguistic knowledge. It's a free and open source tool that's widely used in the United States and Canada, Australia, New Zealand, but it is new, pretty new to India. And so we are, I guess, leaders in helping communities in Northeast India to make this valuable cultural information, linguistic information accessible both to the community and to the whole world. Nani, how many years you have been working here with this NIB? I think my first visit was 2018. And the archive project, I would say, was initiated in 2020, so 5 years, I guess. Yeah. How to develop? How can we read our people, Bodo people? How can read about this? How this NIB is working for that? How can you give message to them? Those who want to read about this. Oh, I see. Well, I would suggest that they go right to the archive, which is the URL is bododimasaarchive.org. And they can just look and click around and see what is up there. I also have my personal website. It is just my name, ChristinaWasson.com. And it has a lot of information also. Yeah. Thank you. Beer workshop. Mukutu apps बाहायनानै हारिमु आरो राव बेखौ दोनथुमनायनि मोनसे एप्स एबा हाबाफारि आमेरिकानि नर्थ टेक्सास इउनिभार्सिटिनिफ्राय नुजाफैनाय क्रिस्टिना वासन बिथाङा मुकुटु एप्सखौ बाहायनानै लैंग्वेज एंड कल्चरखौ प्रिजार्व खालामनायनि गियानखौ बिथाङा रोंगौ आरो बेखौनो बिथाङा फोरोंनो जोंनि बे जायगायाव सफैदों बिथांखौ क'क्राझार CITनि ह्यूमेनिटीज डिपार्टमेन्टजों आरो जोंनि NIB नेटिव आर्ट्स इन्स्टिट्यूट अफ बड'लजिनि गेजेरजों बानजायनाय दिनै 3 आरो गाबोन 4 एप्रिलनि साननैनि हाबाफारियाव मुकुटु एप्सनि गेजेरजों कल्चर एंड लैंग्वेजखौ बोरै प्रिजार्व खालामनाय जायो बोरै बोनथुमनाय जायो बिनि लंजिभिटिया बेसेबां दङ बिनि क्रिएटिविटिया बेसेबां दङ आरो बिनि इम्परटेन्सआ बेसेबां दङ बिनि सोमोन्दै फोरोंनाय जागोन बेयो मोनसे मोजां हाबाफारि होननानै आं मिथिगौ बेनिखायनो जोङो NIBआ बेनि मोनसे अर्गानाइजिं पार्ट जानानै जोङो बाहागो लाफादों आं आसा खालामो बेयाव बाहागो लानाय एबा सोलोंनो फैनाय फरायसाफ्रा बेनि मोजां गियानखौ सोलोंगोन आरो इयुनाव गावनि केरियार आरो प्रोफेशन दानायावहाय मोजाङै बाहायगोन आरो फरायसाफ्रा सोलोंनो फैनाय सोलोंसाफ्रा बेनि मोजां गियान लानानै खामानियाव बाहायोब्ला जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु माने जोंहा मा सम्पति दं हारि हिसाबै जा सम्पति दं जा धोन दौलत दं बिसोर गासैबो बे माबायावहाय मुकुटु एप्सआवहाय जमा जाजोबगोन आरो दिन थांब्लाबो माब्लाबाबो दिन सोलायब्लाबो बेयो गोमानाय नङा बेवहाय डिजिटेलाइज आर्काइभ जानानै थासिगोन बेयो जोंनि गिदिर मोनसे सम्पति जानो थांगासिनो दं नैरोजा 25 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां
क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।